बाय लोगोफोर आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमनायजों लोगोसे अननायजों लोगोसे गासैखौबो स्राय आंनि नैबे इसिं हलाव आरोना बे अरजों बुंफबनाय धङाजों आरोना नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय थाबाय लोगोफोर आंनि दिनै गोदान भिडिअ'आनो जाहैगोन माने आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय संनायजों लोगोसे आङो माने दुब्लियाव थांगोन माइ गायनो थांगोन आरोना माने बिजावजालिजों लोगोसे हाजिराबो दंफायो बिसोर गायगासिनो बेनिफ्राय दा आङो संखांनानै आंबो माने ओंखाम लानानै थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय रानिया फैदों आरोना आंजों लोगोसे दावराव खालामगासिनो बिदिबा आंनि भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय आरोना नै दिनैनिया मा ना बे लोगोफोर नै गोलाव गोलावथार आरोना बेखौ माने खाला दालि खारै संगोन आरोना नायबानो जाबाय बामि ना गोरानबो आरोना लोगोफोर माने बायनानै लाबोदों बिहावा दखाननिफ्राय बेखौ आं दा संगोन आरोना बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय मा मा संनाय जायो लोगोफोर खै बोसोरबा जाबायमोन खोमा आङो स्प्राइट लोङिया नै दिनैसो लोंसिगोन आरोना लोंबाय थानाया जाया माने मा लोङो नै मायो खोन्थादे हायोबा है माबा नुदो दाखिलै मायो गान्दुला इखौनो दा जासिगोन आं नायनो है माबा नै दिनै माने बेखौ खाला दालिजों होफागोन आरोना माने सजना बिलाइ बेयो ओमफ्राय आं बेखौ बिदि खानानै लानोसै ओमफ्राय दालिसो होफागोन आरोना बिदिबा नायलांबाय थादो आरोना दलथा माबा नाथाथो लाथो बिदि बासि लांबाय थानांगौ आरोना लोगोफोर बेनिफ्राय आं बेखौ दा होफासिगोन आरोना दिनैनि ओंख्रिया माने ना गोरानजों बे बिलाइजों खाला दालि खारै औ बुमा लादो ना बुमखौ लादो सोर लादो मा आबा बुम लादो ना जेबो नङा दे हाजिरा दं लोगोफोर माइ गायदों दिनैनिफ्राय बेखौ संखांनानै आंबो गायफागोन आरोना माने गायनो थांफानांगौ बिगासेल' आरो माने दाख्लै आं खैथा फुनाय भिडिअ होदोंमोन नालाय ओमफ्राय बे भिडिअखौ माने गुबुननि होनदों नालाय ओमफ्राय गुबुननि आरोना लोगोफोर माने जोसा आरो ओमफ्राय गावसा गायानो माने ओमफ्राय जोंहाखौ गायना होनो थिनदों ओमफ्राय गावसा बिगासेयाव माने मनसेल'सो लायोनो आरोना ओमफ्राय बाखिखिनिया जोंहानि जागोन ओमफ्राय गावसा खावलायबाय थादों आरोना माने फैनानै खोन्थाबाय थानायनि थाखाय जोंहाबो माने गायसिगोन आरोना बेसानिखौ नेपालि आरो मानसिया मालिका आरोना दा माने गायनो होनाय लाहा बेखौनो गायनोसै जोङो दा बिदिबा गायनाय भिडिअखौबो नोंथांमोना नायफाबानो जाबाय आं देखायलांबाय थागोन आरोना होनानै लाबाय आरोना सारायाव माने सिङाव दोङो आरोना खाला दालिया नै बेखौ दा आं एरनानै होगोन खारै होनानै बेयाव जावरायग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर संनायखौ जागायलांसै आरोना लोगोफोर हाजासिम नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो लोगोसे नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर आं माबाबाय आरोना जावरायबाय बिदिबा नायनानै लादो आरोना खनसे लोगोफोर आं माने बांसिन देलायनाय जाया आरोना आङो देलायालासिनो सिम्पोल भिडिअ खालामजायो माने आङो बिदिनो थानानै मोजां मोनो आरोना बिदिनो देलायनो जोबोर बायोलै बेयाव खारैखौ होनानै लानानै माबाबाय आरोना माने खारैजों एवफ्रामग्रोनानै लानोसै बेनिफ्राय दा दै होनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर माने खारैजों एवफ्रामनांगौ आरोना माने खारैजों एवफ्रामबाथाय बिलाइया मोनफाखायो आरोना माने गेब्लेखायो ओमफ्राय आङो माने खारै ओंख्रि संबा बिदिनो एवफ्रामग्रोनानैसो लाखायो आरोना खायसेफोरा खालामो आरोना माने डाइरेक्टलि दै होनानै गोदौ होनानैसो खारै होयो नाथाय आं बिदिसो खालामो आरोना नै बेयाव गेब्लेखाबाय आरोना बिलाइया
लोगोफोर आंना हादोंमोन नालाय ओमफ्राय नायानो इदि गोलाव गोलावमोन आरोना माने इदि गोलाव गोलावथारना बे माने गुसुंसोबाव आरोना गोलाव गोलावथारमोन रानिमोना मा दावराव खालामो जोंहा एखेबारे नै बेखिनिखौ आङो हास'जोब्बाय आरोना माने गोलाव गोलावथारमोन नालाय बामि ना गोराना आरोना लोगोफोर नै इदिखौ माने हास'जोब्बाय आङो बे गुसुंसोबाव बेनिफ्राय बेखौ आं दा सुनानै एवफ्रामनोसै ओमफ्राय खाला दालियाव होगोन आरोना लोगोफोर बिदिनो नायलांबाय थाबाय जाबाय नोंथांमोना गोदौगासिनो आरोना आंना लोगोफोर नै गोदौबावनानै बे मोनबा आङो नाखौ एवफ्रामना लाखाबाय आरोना ओमफ्राय होसिगोन आरो नै नाया आरोना लोगोफोर बामि ना गोराना नै आं बिदि एवफ्रामनानै लाबाय आरोना मोनां मोनां जानानै दं आरोना बेनिफ्रायनो आं दा लेस्रा भाजाबो एवबाय आरोना एवगासिनो दा ओमफ्राय सयाबिन एवबावगोन आरोना आङो बिजाव जालाया आंखौ एदावदो जा तामिला दे लिसा फंनैसो ओंखाम जाबाय गैया सले दे ओंखाम जाबाय तामिल सातिया तामिल रोंसिगोन आं तामिल सोरबा सिखाय जानोबा सोंहरबानो जाबाय आरोना मा होनो थेवबाबो देखाया आङो ना मानसिया लोंदो टिकुरि क्या बोला सा लोंदो टिकुरि सा लोंदो ने टिकुरि होननाय जायो आरोना मोनसे आं माने बिजों रायलायनाय भिडिअ लानानै फैगोन आरोना टाइम मोनबोला बेनिफ्राय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना तो बोलो लिसा लाइक शेयर सब्सक्राइब करो बोलो लाइक करो शेयर करो दे बोलो सब्सक्राइब करो तो नै जा आगैया माथो आरोना नोंथांमोनाथ' नायनो लुगैबाबो मोनाखै आरोना माने माथो खोनाबाय आरो गासिनो आगैया नै जोंहा बेयाव माने खबाइखौबो सोना दोनलायदों आरोना माने आङो मा खालाम मिथिबायना बेयाव माने पियास सामब्राम गुफुरखौ सोना दोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओंख्रिया आंना मोनथारसिगोन फाइनेलि नै बामि ना गोराना बिदि जाबाय आरो लोगोफोर बोथोरा दिनै बोरै नायनानै लादो आरोना एसे सान्दुंआनो आरोना जाद नोङो हा नालेंखर जादों आंलाय आंनो गद दे हागोन ना दे नै आंना फिसाला होबाय नै मा बायसा होखारनाय एसेल' होथारबाय आयै एसेबो अनथारानि लिंहरनानै बोरै एसेल' होबाय नै आङो जानोसै आरोना फिसाला होननायखौ एसे नेवमानबाबो गोथाव जायोलै फिसालाफोरा खस्थ' खालामनानै होनाय हायाबाबो लोगोफोर इयो मैदुफुल बिबार बेनिफ्राय दिंखिया आरो बेनिफ्राय किटा किलाबो दङ माने जेसेयाहै गोखा गोखा आरोना बेखौ आं दा दहाय फुङाव एवदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ आङो माने गुदुं खालामफिनदो एसे दंमोन नालाय बुरजायैनो नै देफिनबाय आरोना आं बेखौ नै आंना बिनानावा माबा बेखौ खावना होबाय बामि नाखौ आं दा जानोसै आरोना संख्रि फोनलायना होदो नै थाव फोननायबा आं मोना लिसा गोथावखा टेस्टआनो बेलेग जाखादों आरोना रोंगोलै जा बिनानावा खालामनो बामि ना गोरान नोंसोर बानायनानै जादो मा गोथाव जाखादों जागासिनो आं दा जाबावनो जालायदों आरोना गोसोआव एखेबारे गोथाव जाखादों ओरैबायदि टेस्टि जाखादों नोंसोरबो जाबानो जाबाय बानायनानै आं माने दुब्लियाव हरनो थाखाय पेकिं खालामजोब्बाय आरोना आं होनदोंमोन आरोना आङो दुब्लियाव ओंखाम लांगोन होननानै लोगोफोर आं थांनाय जानाय नंला माने न'आवबो ट्रेक्टर टाइप दं नालाय बिसोरखौ जाहोनांगौ गथ'फोरखौबो बेनि थाखाय आं हरनोसै आरोना बेनिफ्राय नैयाव बे ओंखाम
नैबे ओंख्रिया मोननै आरोना मोननै सोनानै होदों माने साबा जागोन आरोना ओमफ्राय नैबे बानलु संख्रि ओमफ्राय नैयाव गासै भाजायानो दङ बेनिफ्राय नैयो मालपेंगे होनाया बे थायाबाथ' जाखाया नालाय बर'फोरनिया ओमफ्राय बेयाव ओंख्रि हायनानै दोननानै जेनेबा बख'नानै होनो थाखाय बे गारबा होदो बेनिफ्राय नैयाव खांसि हरनाय जाबाय ना बेखिनिखौ हरसिगोन आरो आं दा दुब्लिनि थाखाय माने माइ गायनो थांनो होन्दोंमोन नालाय बेनिफ्राय आङो थांनो हायासै आरोना माने ओंखामबो हैनो मोनासै ओमफ्राय माइखौबो माबानो मोनासै आरोना आङो जेनेबा गायनो मोनासै मानो होनोब्ला रावबोथ' माबानि न'आव थानाय जायासै नालाय ओमफ्राय जोंहा आगै सासे दङ कामिला बेनिफ्राय बिसोरबो जों थांबाय ओमफ्राय आयाबो थांफाबाय नालाय आं थाङासै लोगोफोर स' बिदिबा आङो थांनाय जायासै आरोना थांनो होननानै लानानै अखाबो हाबाय गाज्रि जाबाय स' दिनै भिडिअआ बेखिनियानो आरोना बाय